खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय। Coba. Ja. Mà Julie không có hành đâu, sao nên thế này cả? Sai à? Bagi ada status bahay nung location dia. Ang yung bagi number gila. Bagi number gila. Jangan. Papar. Ikut lah bo. Ikut lah ikut. Mbak macam bo. Papar kau. Coba. Oh my god. Papar jangan mana? Saya. Fैबाय मोनसेल'सो लाबाय dia खाराय Iya मा बेदरमोन दाउ आरो हा सबाय लकेल दाउ गोथावहाय नुथाराखै नैबे अमा मेजेम नैबे जुलि tahu masa ya?
माबा मेजेमखौ लोगोनो होना होआखै आरो दाउखौ आलु केमेरानि इउटिउबआवसो बारा Nulai sumber dulu cik. oh ya kayak sudah dulu masuk bilang Oh isi sumber hasil. nunggu meja nggak ini ang hay na lang di thadra nile guli gun Segar dah, ayonglahanal kham gwrlwi जानो थांनायमोन आरो दा ओमफ्राय सानबाय आरो दा आङो गोबाव जाबाय भिडिअ होनाय जाथाराखै होननानै स' ओरैनो आजका बनायबाय आरोना भिडिअ औ नायदो नोंथांमोना औ होनलायलाङो मामा आंनो आलु होलाय आलु मामा संनांगौ र' आलु नङा हाबाय आरो इबो दा इलेक्सन ada timuti नों मोनदो इखो बल गेलेनानै मोनदो दा आखाइ उसुबाय आंखो जों दायो हरनि राव खालामबाय आरोना स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'जाबाय स' बाय बाय लाभ इउ अल भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै आरो सापर्ट खालामबाय था बाय बाय लाभ इउ